खुलुमबाय बयनिसिमबो राजा खुंगुर इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दा दिनैहाय जा बैसागो बोथोर दा बैसागु बोथोरनि सेथि सान दिनैनि बैसागु बोथोरनि सेथि सानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोननि नखरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरो आं आसा खालामबाय नोंथांमोना फैबाय थानाय समफोराव खैफोद आफोद गैयाजासे मोजाङै मोजां गाहाम देहा आरो गोग्गो साननाय हनायजों उनफोरनि समखौ नोंथांमोनाबो जिउखौ मोजाङै मोजां बारग'लांनो हायो बेखौ आङो आसा खालामबाय आरो बैसागु बोथोराव नोंथांमोना लोंनानै जानानै रावजोंबो राव नांलाय खमलाय खालामनो नाङा जाहाथे मोजाङै नोंथाङा बैसागु बोथोरखौ बारग'लांहोनो हायो होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय आरो आङो होनखानाय बायदियै जायफोरनाखि आंनि साबस्क्राइबारफोर दा साबस्क्राइबार बिथांमोननिफ्राय माखासे आङो फुटेज बिहरदोंमोन गोदान बोसोर रंजालि बैसागु बरायनायनि दा नोंथांमोननि रंजालि बैसागुखौ बरायहरनायनि जानाखि फुटेज हरदोंमोन दा बेखौ फारि फारि होलांनाय जासिगोन एसेनिफ्रायनो होलांनाय जासिगोन। खुलुमबाय आंनि मुङा भुमिका बर' आं बिजनिनिफ्राय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायहरनाय जासिहरनाय जाबाय गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा श्री दावहारु नार्जारी आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बुंदों बे राजा खुंगुर इउटिउब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोरनि आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय जाहाथे फैबाय थानाय समखौ गाहामै गाहाम जों बयबो फारफ्रोमबो खामानियाव उथ्रिसारनो हायो आं बेखौनो मिजिंथिबाय गोजोन्थों। हेलो एवरीवन खुलुमबाय आंनि मुङा निजरा ब्रह्म आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बे राजा खुंगुरनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय गोजोन्थों। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा ट्रेलिकेश ब्रह्म आं चिरां जिल्लानि गिबियावनो राजा खुंगुर इउटिउब चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं आसा खालामोदि नैबे रंजालि बैसागुआव बयबो गावबा गावनि गोसो सिङाव थानाय हिंसा हिंसि दुखु जारलाखौ बावगारलायनानै खौसेयै बयबो रंजागोन आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे बयनिसिमबो गुरै खावलायनाय दि enjoy this very happy बैसागु with peace and love। खुलुमबाय आंनि मुङा बिद्याव नार्जारी आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बुंदों नैबे राजा खुंगुर इउटिउब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिबो सिगाङाव आङो जासिहरनाय जाबाय गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा गौतम बर' आंनि गामिया बाक्सायाव दायो आं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थायो राजा खुंगुर इउटिउब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय बावहरबाय मिजिंथियो बे फैबाय थानाय गोदान बोसोराव नोंथांमोननि साननाय हनाय मिजिं आसाफारि गासैबो मोगथां महर जिउ मोनगोन बेखौनो हास्थायनानै आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय लोगोसे आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों। सिगाङावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमनाय जासिबाय आं क'क्राझार जिल्लानि आंनि मुङा बwisagu गयारि थांनाय बैसागु 2018 जेरैबायदि गोजोनै थांबाय आसा खालामो दानि फैगोन 2019नि बैसागुआबो गोजोनै थाङो गोजोननाय थाबाय अल दा बेस्ट। हेलो खुलुमबाय आंनि मुङा मोनसे प्रभास दैमारि आं बाक्सा डिस्ट्रिक्ट कारिमरा गामिनि रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनाय बयनिबो जासिनाय थाबाय गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा प्रमिला बसुमतारी आं चिरां जिल्लानि 2019 मायथाइनि बोथोरारि गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों। मैं सिमांग बसुमतारी गोसाई रहने वाला आप सबको राजा खुंगुर के चैनल में स्वागत है। पिछले साल की तरह ना इस साल भी आप सबको जितना चाहे उतना धूम मचा के मौज करना चाहिए यार मैं भी दावा के करूँगा और हाँ किसी के साथ कोई लड़ाई झगड़ा नहीं सबके साथ मिल के एंजॉय करो यार एंजॉय। मेरे तरफ से आपको और आपके परिवार को बैसाख की बहुत बहुत शुभकामनाएं धन्यवाद स्पेशली यू राजा खुंगुर बाय। खुलुमबाय आंनि मुङा नयन मुसाहारि आं मुसलपुर बाक्सा डिस्ट्रिक्टनि गिबियावनो गोदान बोसोरनि गासैनिबो मोजां हामलायनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ गोदान बोसोरनि नोंथांमोननो गोसोनि रंजानाय गोसोनि गोजोननाय गासिखौबो गिबियावनो जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गुबुन बोसोरफोरनि बायदिनो बे गोदान बोसोरावबो मोजाङै जिउ खुंलांनो हायो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बाय बाय गोजोन्थों नोंथांमोननिसिम बाय बाय। खुलुमबाय आंनि मुङा श्री तिलक दैमारि आं टंलानि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे रंजालि बैसागोनि खुलुमनाय आरो गोजोन हामलायनाय बे राजा खुंगुर इउटिउब चेनेलनि गेजेरजों आं बयनिसिमबो गोसो गोथारै
बावहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनिबो मोनसे इउटुब चेनेल दङ बेनि मुङा जाबाय तिलक दैमारि गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा रनजित बसुमतारी आङो दायो बेंगालराव दङ आं गोदान बोसोरनि नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम साबायखर बावहरनाय जाबाय गोजोन्थों एसेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय आंनि मुङा हिजिति ब्रह्म आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय गिबियावनो नोंथांमोनखौ राजा कुंगुर इउटुब चेनेलाव फरायनायजों लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा सिगाङाव जालांनाय गासै दुखु दाहाफोरखौ बावगारनानै गोदान बोसोरखौ मोजाङै मोजां रंजा बाजायै हगारहरो बेखौनो आं आफा आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय। एसेनोसै गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सोमदोन बर' आं उदालगुरि जिल्ला भेरगाव हालामनिफ्राय 2019 मायथाइ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गोजोन हामलायथि बावहरनाय जाबाय। लोगोसे बे गोदान बोसोराव बयनिबो साननाय हनायफ्रा जाफुंसारो बयबो आरो गोजोन खौसेथै रंजालायनानै जिहेथु बैसागु बोथोरखौ मोजाङै मोजां बारग'लांहोयो बेखौनो आफा आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरनाय जाबाय। बयबो खौसे रंजालायदो अल दा बेस्ट। खुलुमबाय फ्रेन्ड आंनि मुङा हिमेश नार्जारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार ओमफ्राय गामिया जाहैबाय खासिबारि। स' राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायजों रोजा रोजा साबायखर आरो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। स' फ्रेन्ड्स जाहाथे लोङै जायै बयबो मोजाङै मोजां उनाव गिदिंफिननानै न'सिम सफैनो हायो। आंनाबो मोनसे इउटुब चेनेल दं स' नोंथांमोना नायोबा भिजिट खालामनो हागोन। चेनेलनि नामा जाहैबाय हिमेश नार्जारि। स' होमबा राजा खुंगुर इउटुब चेनेलनि जानानै आं नोंथांमोननो गाहाम हामलायनाय जासिहरनाया एसेयावनोसै गोजोन्थों थेंक इउ जै बर' हारिनि जै बोसोर गोदाननि। खुलुमबाय आंनि मुङा श्री शंकर मोसाहारि आं बरपेटा डिस्ट्रिक्टनि दासान्दि आं केरेलायाव दङ। दुखुनांथाव बाथ्रा बे बारनि बैसागुआव न' थांनायनि सम जायासै थेवब्लाबो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे बर' माहारिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आंनिफ्राय बैसागु बोथोरनि जोबोर गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। खुलुमबाय आंनि मुङा मोगथां गयारि आं क'क्राझार जिल्लानि आसा खालामो फैगोन बैसागुखौ गोजोनै हगारहरनो हायो अल दा बेस्ट। खुलुमबाय आंनि मुङा मनिशंकर मुसाहारि आं बिजनि चिरां जिल्लानिफ्राय बुंदों। गिबियावनो राजा खुंगुर इउटुब चेनेलनि जानानै बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ हरनाय थाबाय। आसा खालामो नैबे फैगौ बैसागु फोरबोआव बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासिबो आबै आबौमोन रंजा बाजायै बैसागु फोरबोखौ खौसे फालिलाङो आरो सेंग्राफ्रा स्पेसियेलि लोंनायखौ एसे खम खालामो। गोजोन्थों। हाय बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय आंनि मुङा थुलुंगा रामसियारि 2019नि गोदान बोसोरखौ बयनिसिमबो गाहामै हामलायहरनाय थाबाय मानोना नोंथांमोना बर' हारिमुजों सोमोन्दो लाखिनानै देग्लायनि बैसागु बोथोरखौ मोजाङै मोजां रंजागोन आं बेखौनो आसा फारिनाय थाबाय। खुलुमबाय आंनि मुङा मनेस्वर बर' आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आंनि इउटुब चेनेलनि मुङा जाहैबाय सनल जंगल इउटुब चेनेल। देग्लायनि बे गोदान बोसोरनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। एसेनोसै गोजोन। खुलुमबाय आंनि मुङा उमानन्द नार्जारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आंनि इउएन बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय। आसा खालामो गोजाम बोसोराव जेरैबायदि रंजा गोजोनै बारहोयो बेबायदिनो गोदान बोसोरखौबो रंजा गोजोनै बरायो। गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा लहित बर' आङो बाक्सा डिस्ट्रिक्ट सेराबारि गामिनि बोसोर गोदाननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। गोजोन्थों। हाय खुलुमबाय आंनि मुङा बैसागुगिरि रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। लोगोसेनो राजा खुंगुर इउटुब चेनेलनि अनार बिथां उत्तम खुंगुर नार्जारिनोबो रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा सोमदोन नार्जारि आं बाक्सा डिस्ट्रिक्ट कुमारिघाटानि गिबियावनो बे राजा खुंगुरनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बे बैसागुआव बयनिबो गोसोआ आलो गोजोन रंजा बाजायै मिनि खुसियै बारलांगोन। गोजोन्थों। खुलुमबाय गिबियावनो बैसागु बोथोरनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिबाय। आंनि मुङा दुदास बसुमतारी आं तेजपुरनिफ्राय माने सनितपुर डिस्ट्रिक्ट
आं नोंथांमोनजों फंनैसो बुंनो लुबैदों जे बैसागु बोथोराव जोंनि बर'फ्रा बांद्राय लोंनानै गोलैसोनानै थालाबायो एकदम नायथावजाया बेखायनो आं बुंनो लुबैयो जास्ट ओरैनो गरसे गरनै बैसागुनि मुङै लोगोफोरजों लों बांद्राय दालों बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंदों गोजोन्थों। लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा बिपुल बरगयारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ राजा खुंगुर इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा थांनाय बोसोराव जेरै रंजालि बैसागुखौ मोजां फालिहरदों थिग बिदिनो देग्लायबो नोंथांमोनहा रंजालि बैसागुखौ मोजां फालिगोन होनना गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा फुंखा बसुमतारी आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आं रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा आमोन मुसाहारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बुंदों रंजालि बैसागुखौ बयनिसिमबो गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय गोजोन्थों। दा दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामदो जाहाथे आंनि लेटेस्ट गोदान नटिफिकेसनखौ मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों बयनिसिमबो थेंक इउ।